एसेबां गाबनो ओंखारदों नोंसोरलाय हो बिफाया थैखोना बिमा थैखो माखौ एसेबां गाबनो ओंखारदों आं नोंखौ बुंदोंमोन BTSनि जोंखौ नायनो होननानै आंबो बुंदोंमोन बागुरुम्बा नायनो होननानै बागुरुम्बाबो नायनो मोनाखै बागुरुम्बाबो मोसानो मोनाखै आंहानो माबे माबे खामानिखौ लानानै गरम जागासिनो नोंस्रा बागुरुम्बानि दावराव सासे BTS नायनो दावराव माथो बागुरुम्बाखौलाय नोंलाय टिभियावबो नुखादोंना बुहुद मानसियानो बागुरुम्बा नायनो थांबाबो सिङाव हाबनो मोनाखै मिथिबाय बाहेरावनो थानानै नायनांदों नोंसोर मा सानदों नोंसोरल' नायनो मोनाखै बुहुदानो गेटनि बाहेराव थानानैसो LED स्क्रिनाव नायनांदों मिथिबाय बेनिखायनो आंनि खर'खौ जानाङा आं मन्थ्रिबाबो आंनो थांनो मोनाखै नोंसोरालाय मानि हो नोंसोरा मानि टिभियावनो नुदों बेवहायनो रंजा बेवहायनो गाजा गोमजा जालायगासिनो आयो माखौ इसिबां गाबबाय थादों नोंसोरलाय आंनो सासे मन्थ्रि जालायनानै आंनो हाबनो मोनाखै बागुरुम्बा मोसानाय नायनो बिस्रासो माबा दावराव बागुरुम्बा मोसानाया जोबलायलांबाय दाबो गाबनायानो जोबला बिसोरना हो मालायखौलाय माथो बुंनो आंबो थांनो मोनैनि दुखु मोनदों आरो दिनैसिमबो गुवाहाटियाव थांफेरबायनो मोनाखै आंखौबोथ' लांनो हायोमोन गैया आंबो दुखु मोनदों बागुरुम्बा मोसानाय नायनो मोनैनि आइला गासैबो नाहैजोबबालाय मा जानांगौ जाखो गासैबो नाहैजोबबा जायगाया थोआना अरे आंनो बुंखाबाय आंनो सासे MLA जालायनानै आंनो बागुरुम्बानि पास मोनाखैब्रा आइला अफ्रि रानि सना आइ मानो आं थांजानो बानो नोंसोरखौलाय खोथाया जाहैबाय टिकेटानो गैयानो अब्ला नोंसोरखौलाय माबोरै आंलाय लांनांगौ जाखोब्रा आरो आंहा बेलेग खामानिबो थाबावोना हनै बै जालाय फारानि दलंखौनो लुनायाव आंहा बेसेबां माथा मारि नांगासिनो इन्जिनियारफोरखौ बेसेबां नायफा खालामगासिनो नङाबा आंहासो बदनाम जागोन ना अमा राजानि दलं होनाया हनै साननै सानथामावनो गाखाबाय होननानै इन्जिनियारफोरा मोजां खामानि मावाबा MLAफोरा दाय मोनो बदनाम जायो मिथिबाय बेनिखायनो नोंसोरो बागुरुम्बानि खोथाखौ लानानै गाबबाय थानांला टिभियाव नुबाय मबाइलाव नुबाय बास जाबाय दावखाबाय था आरो अफ्रि रानि मा नांगौ नोंसोरनो होगोन आं गाबबाय थानांला अफ्रि बेटि मा नांगौ नोंनो मालाय सोर जोंखुब्रा सोर जोंखुक जुंखागलै खोनासंनोनो बाबाय आङो बहा नुगोन बेखौ दिल्लीयाव कनसार्ट जानो नागिरदों आफा बेखौ नायनो बाप दिल्लीयाव मा जागोन मा जाया बेफोरखौसो पात्ता लालायथारोना नोङो आं मिथिखाया आं नायखागोन आं BTSनि जोंखुखौ नायगोन माला फैगोन बे मानसिया माला फैगोन फैगोन आं नोंनो डेटखौ खोन्थागोन जागोन आं नोंखौ दोनहैगोन बास नों दा थांदो थां बेरे फुंजानि गाबनाङा स्कुलाव थांदो थां आं मिथिखाया आं बागुरुम्बा नायनो बागुरुम्बाया जानानै थांबाय बहा नायबावनांगौ जाखोब्रा नोंलाय माव बेटा दाउखा बेटा आं बागुरुम्बा नायनो मोनाखै माया बेसेबां मोजां मोसादों आं सिगांनिफ्रायनो बागुरुम्बा मोसानो होननानै बुंबाबो आंखौ लाफायाखै मानसिफोरा नोंखौ बागुरुम्बायाव लाफायाखै सोर लाफायाखै नोंखौलाय आंनो मानो खोन्थायासै नोङो बेरायगोननानै मालाय हिनजावफोरखौल' मोसानायाव लाफादों आंथ' धलबो दामनो रोङा सिफुंबो दामनो रोङा आं मोसानोसोल' रोंगौ बागुरुम्बाखौ मालाय हिनजावफोरखौल' लागोन होननानै हिनजावफोरखौल' लादों मालाय आइला नोंलाय हिनजावफोरजोंलाय माबोरै बागुरुम्बा मोसानांगौ जाखोब्रा मा मोनफा माया गोनां बाथ्रा बुङोब्रा नोंसोरलाय दाथ' जानानै थांबाय जोब्बाय बेफोरखौ बाद होदो स्कुलाव थांदो आरो माबाफोर बायनानै जानोबा देलायनोबा फैसा हरगोन आं नंगौ थां मानसिया दुगैहैग्रोदो गस्ला गस्लि गाननानै स्कुलाव थांदो होमबासो हरगोन आं जागोन दे नुबायना बे दाउखा बेथाया बागुरुम्बा मोसानायावसो थांबावगौमोननो एबा गावसो बागुरुम्बा मोसाबावगोननो माबोरै जाथारखो बे मानसिया आंलाय मा मिथिगौसै आंहाबो बागुरुम्बा मोसानाय नायहैनो होनबाबो मोनासै आंथ' ओंखामबो सङा ओंख्रिबो सङाहाय मा जायो जा आइला नों बिदि होनबा बोरै जानांगौ जाखोब्रा हाग्रि सना जानो लोंनोबाल' सना जायो बागुरुम्बा मोसानो नायनो थांनो होआसैना आंखौ जा नों माखौबा दिनै संनानैबो होआ मावनानैबो होआ दांनानैबो होआ आं सरखार गैया जेबो मावा न'आव नाथ'बानो जोबाब्रा दाइमाव बेथायाबा मा होनफैलायगोन दाउदै गलायाबा मा होनफैलायगोन साफा मोनफा खर'खौनो 10ता बानायना लानांसिगोनलै आं बेनिखायनो मालाबा सानां हिनजाव गदायजों आराम गुदुं उन्दुहैनानै दलद थानो होननानै साला साम' खिंख्रियाबो फात्ता लालाना आंखौ दाना एसेबां खर' गरम खालामो बाप साबुक लानानै स्रोद दांजाबासो खर मोनसिगोन बिसोर बास हाब आं फैदों मानो फैलायखो बेलाय आं मिथिया बास अमा राजा नों गावखौनो मा साननानै आंनि फिसायनो हिनजाव गदाय होनो नागिरदों बेबो नोंनि बिनानावखौ मिथिङाथ' जोब्बायना दालाय मानो होनफैलायखो नोंलाय मिथिङाथ' जोब्बाय अब्लाबो नों जे नोंनि बिनानावखौ आंनि हौवानो होनो नागिरदों आंनि हौवाखौ नोङो नंखाय दायाव नोङो मिथिं खुंलायदों बेखौखि आं ओरैनो गारगोन अमा राजा आं ओरैनो गारगोन दालायथ' माथो मिथिङाव नोंनि बुंनाय बायदियानो जाबायना दावदैखौ हाबा होनो हायासैना बेनि थाखाय नोङो पार्टिसो होनांगौ आंनो नोंनाव लाजिनाय गैखाया होननानै आं मिथिखायो होमबाबो बुंबावनोसै नोंनि बिनानावखौ जासिनो एसेबो लाजियासै नोङो जाय मानसिया आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरदों बे मानसिया आंनि बिनानावनि जिम्मेदारिखौ उथायखानांगोन मा हिसाबै नों बिदि बुंखो नों जे आंनि बिनानावजोंबो लाइन मारियो नोंनि बिबोनां फामेखौबो नोजोर होयो आरो साम' खिंख्रिनि खोथायालाय बेफोरखौ हिसाब खिथाब खालामोबा
नोंखौबोथ' आङो मिटिं खुंनानै सेन्देलनि माला गानहोनो हायोहाय महाराजा आं नोंखौबो मिटिं खुंनोसै मा खालामो खालामब्रा जायखिजाया दावरावल' दा खालाम जैदिनखालि नोंनि मुङाव मिटिं खुंगोन ना जैदिनखालि नोंनि गुंग्राया खोमाथिंजायसो गगोन मेगननि मोदैया गन्थंजोंजायसो गगोन आंनि हौवाखौ नोजोर दाहोखा नोंनि बिनानाव बे बादुलिखौ रावबो हौवाया लाङा मा होनदों आं लागोन दाउदैखौ आं आइ लाभ इउ दाउदैया आंनि आइ लाभ इउ दाउदैयाबो आंखौ आइ लाभ इउ आंबो दाउदैखौ आइ लाभ इउ ओइ औवा हासुं खेंख्लि उदै जुदि दाउदैखौ हाबा लामारनो लुगैदोंबा मानोथो हाबा लायाखै ना अमा राजाजों फिदिं जागासिनो अमा राजानि खोथाखौ लाबाय थायोबा मोनला नोङो मोनला नों अमा राजाया गावनि बिनानावखौ हाबा होमारनो नागिरदों नामा मोजाङै सोंलाय नङाबा दस्रा हाबा जाखानाय हौवाफोरनोसो हिनजाव गथाय हरनो नागिरगोन बियो नोंनि बसा आरो अमा राजा ओइ बाराव जुदि नोङो फाल्थु खालामबावोना गारनायाव गैया आरो प्रेसिडेन्ट गावग्राखौथ' गारखाया आं बिसोरखौबो गारखाया आङो नायबायल' था बस आङो दाउदैखौ हाबा होमारा नामा बस मानो होआ जानांगौ होगोन होमबालाय मानो दा हाबानि डेट थारिखखौ फावसायबाय थायो बस आंनो दाउदैखौ नांसिगौ बस राव हाबा होनो होनबानो हाया नोंनो आंनि बिनानाव दाउदैखौ बयबो बासियोना बादुलि होननानै खामानि मावनो रोङा होननानै रावबो हौवाया लांनाय नङा होननानै बुंदोंना बेफोरबायदि चेलेन्जखौ आंबो एक्सेप्ट खालामगोनब्रा आंनि बिनानावखौ आं बिराद गाजा गोमजायै हाबा होगोन बेनिखायनोथ' आङो टाइम लागासिनो दङब्रा नोंसोरनि थाखायनो आंनि नायल' जायल' सासेल' बिनानावखौ आं मोजाङै हाबा हराबा आं बेफोरबायदि फिसा फिला हाबा खालामनानै होबा आंखौ मानसिफ्रा थु होननानै बुंगोन ना बेनिखायनो धैर्य हम नोङो नेवला बेसेबां धैर्य हमबावनोब्रा दाउदैया सोरखौबा गोसोथों आं बैखौ लाहांसो लाबाय थानो नागिरो बेनि बेफोरबायदि आलाय सिलाय आखलखौ नुनानै आंनि गोसोआ बोरैबा मोनथारदोंलै बस आं दाउदैखौ हाबा खालामनानै बेवहायनो गोरजा थानोसै बस बांद्राय थास' जानाङा नोङो आं आंनि बिनानावखौ नोंनो होगोन होननानै जबान होदोंना आं जबाननि पाक्का मिथिबाय बेनिखायनो बांद्राय खर' जानाङा बसआ रागासो जोंबाय माथो आंखौ दाना बसआ आंखौ दाउदैजों हाबा होनो होननानै खोथाखौनो रायखांलालै आंखौ नांलासो नामाब्रा बसनो बिदिब्ला आंहा मा जानांगौ जाखो आं जे दाउदैखौ गोसो थोयो दाउदै मा माइसो रागा जोङोब्रा आंहा नोंजों जेबो रायलायनो गोसोखौनो जाया नों आंखौ गाज्रिबाय थानाङा दाउदै दिनै मोनसे खोथा सोंनि आं नोंखौ बिराद गोसो थोयो दाउदै नों आंजों हाबा जानो हागोन ना खोनासं नों बायदि जेरावबो उदाया महरबो गैया जानाय लोंनायखौबो बुरजा नागिरग्रा टेलेन्टबो गैया बोलोबो गैया सोलोबो गैया मानसि महरै जेने थेने थं थंल'सो नोङो आरो बेफोरबायदि हौवाफोरखौ रावबो हिनजावा गोसो थोआ महरा मोजां थानांगौ बडिया फिटफाट थानांगौ होमबाबो मोजां मोनगौमोन नाथाय नोंनाव बिनि मोनसेबो गैया बेनिखायनो आं आरो दिनै नोंखौ बुंबावगोन आं नोंखौ मालाबाबो गोसो थोनो हाया मालाबाबो मोजां मोना आं नोंनि जानो हाया नों आंनि जानो हाया बे खोथाखौ गोसोआव लाखि नंमारगौ नामाब्रा आंहा महरबो गैया सोलोबो गैया बोलोबो गैया टेलेन्टबो गैया फैसा थाखाबो गैया बिदिब्ला रावबो सिख्लाफ्रा गोसो थोआ नामाब्रा नाथाय आंथ' अमा बसनि थिननायखौ गासैखौबो मावगासिनो आं हानायमानि मावगासिनो 100% होनानै अब्ला मानो आंखौ मोजां मोना बियो दाउदैया मा खालामबा मोजां मोनगोन बेलाय आंखौलाय जिमाव थाङाखै नङा थांदों जिमाव थांबाबो माथो मेङोसो आथिं आखायासो सानानै फैदों खेबसे जिमाव थांनाया ओंखामखौबो गावनि आन्थाखौनो जायो माथो बांद्राय बुरजाखौनो जाया आङो जेने थेने थोरसि गंनै गावनि उदैखौबो बुंनो थाखाय ओंखाम जानायाबो दाय जाबाय नामा दुखु मोनबायलै आं दिनै गाज्रियैनो दुखु मोनबाय अमा बसआबो दाउदैखौ हाबा होनो होननानैनो बुंला दाना टाइमल' होबाय थायो बिदिब्ला अमा बसआ आंखौ मोजां मोनला नामा आंनो बियो दाउदैखौ होला नामा आं जे दाउदैखौ बादुलिबाबो मोजां मोनबायमोन दा मा खालामबावनो आंनि गोसोखौ सोर बुरखायबावनो आयौ बाला माखौ जों नायहाबखोबायदोंलाय एबारबा हले मा जालायखो नोंनो ना आंनि वाइन शपनि गासैबो बथलखौ बुख्रुमनानै गालांनाया आयौ बाला आङो थङालिबाबो एसेबां गुन्दि नङा बाल नों मा सानदों नोंनि दखाननि बथलखौ बुख्रुबहैनो हागोन आरो आं गोबां नायबिजिरबाय नाथाय आंनि एगेन्सि खामानि मावग्रा मानसि रावखौबो मोनाखै जानो हागौ बे खामानिखौ नोंनो मावदों आयौ बाला नोंनि दखाननि जौ बथलखौलाय आंलाय मा नांग्रांहैनोलाय बुख्रुबनांगौ जाखोबाल ओमफ्राय बोरैबा बुख्रुबबायानो दे आरो आंना ओमफ्राय आं होनना लानोसै आरो बिदिब्लाथ' नोंनो ना
नोंनो मारदा आंनि वाइनशपखौ बुख्रुबगाया अब्ला नायदो आं नोंनि मा मा लकसान खालामगोन आयौ बाला आंलाय मा खिनांगोन नोंनि जौ बथलखौलाय बुख्रुबहैनांगौ जाखोबाय दा बायदि नोंनि जौ बथलखौ मोनोबाथाय लोंगौमोनसो आङो बथल गंनै गोमानानै दं गंसे बथलनि दामानो 5 लाख बेखौनो नों लाबोआखैथ' बेनिखायनो नोंनि न'आव पुलिस थिनहरगासिनो आं आयौ बाला जानला माला नङाहाय आंबो केस होफिनगोन बालि आं जौबो लोङा जौबो मोनामसुफेराखै मालाबा खफाखौ मोनामसुयो आरो बथलनि खफाखौ जौनि बथलनि खफाखौ लोङोबानो आंहा मोनामनानै फेयो बिदि होननानै आं जे फालतु खालामगोन बे नङाबा मा खिनांगांबायनो नोंनि दखाननि जौ बथलखौ बुख्रुबहैनांगौ जाखोबालांलाय आयौ बाला जेब्लासिम नोंनि न'आव थांनानै नागिरहैया अब्लासिम आं मालाबाबो फोथाया नों जि जोंहानि दखाननि बथलखौ बुख्रुबाखै होननानै आं मालाबाबो गनाया आरो मोनसे खोथा मोजाङै खोनासं बे क्लिअपेट्रानि एगेन्सै गसंथेनांगौबा आथिङा लेंग्रा जानांगोन आयौ बाला नंगौ आरो नै आं गसंबाय नै आं स्कुटियाव आथिं थोंसे होनानैबो गसंबावबाय नै आं एक्सारसाइजबो खालामबावबाय मुथथे आं गसंबाय ओइ हिन्जाव नोंहा एसेबो लाजिनाय गैया नामा मेडामनि खाथियाव बेफोरबायदि राव बाहायनो माबोरै लाजिनांगौ जाखो नोंनि मेडामासो आंखौ धमकि होदों दा गावनि सिगाङाव गसङोबा आथिं लेंग्रि खालामगोन बेनिखायनो नै बालुनि सियानो आंनि बागुरुम्बा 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 एसेबां रंजायै रंजाखाबानो जाबाय जेब्ला आं मोनथिनानै मोनगोन आंनि जौ बथलखौ बुख्रुबनायनि आन्दोआव नोंनि आखाइ दं अब्ला साननानै लादो माबायदि धमकि होदों आंखौ आंनि फिसाजोखौ बुहोनायाव नोंहा आखाइ खमफियासै बेफोरखौथ' आं रायखांबावाखैनो मिथिबाय आंजों जुजिनायनि सिगां गावखौनो नायग्रो नों मा लेभेलाव दं आंनि लेभेलसिम सफैनो थाखाय बिराद बुरजा लेभेल बारबोनांगोन नोङो अब्लासो आंजों मोगा मोगि जानो हानानै नों आंखौ चेलेन्ज खालामनो हागोन बै समावबो नों आंनि एगेन्सै बायदिसिना निउस होदोंमोन लाखि होननानै साननानै ला गावखौनो आं जे नोंखौ जेबो खालामाखै मिस्टार बरगयारि यस मेडाम गारिया स्टार्ट होदो अके मेडाम दाना गावनिखौबा दायनांदों आंनि खिथुआव एल'नानै दालाखा मिथिबायना नों क्लिअपेट्रा आंनि खिथुआव एल'नानै लायोबा बे एल'नाय खिथुनि आसिखौ नोंनि गन्थंआवनो सोनानै होफिनगोन आं मिथिनानै लाखा बेफोरबायदि खाबुखौ क्लिअपेट्राया मालाबाबो होआ बेखौबो गोसोआव लाखि माबायदिथार बियो बाथामिज बुरिया माथो जाबावनांगौ जाखोब्रा जोंफोरनाव खि जानायानो जेबो आयु बाला दिनै दुखुथार माथो देलाय नोंनि दुखुखौबो खोनासंनो आं मानसिनो माया गोनां थांनानै थानो थाखाय बेसिलि अक्सिजेन हां ओंखाम दै गाननाय जोमनायखौथ' नांखाथारगोन लन्थं थं थाबा जानाय नङाना सोरनिबा देहाया मोजां सोरनिबा देहाया गाज्रि सोरनिबा लरग थरग सोरनिबा उदैयानो बारा सोरनिबा उदैयानो गैया सोरबा थाफ्लायानो गिदिर सोरबा थाफ्लायानो फिसा बेनिखायनो जोंनो थांनानै थानो थाखाय जिबो नांगौ आरो बे बुहुमखौ एसे नायनो थाखाय जोंनो ओंखामबो नांगौ आरो बे बुहुमाव गसंनानै थानो थाखाय अक्सिजेनबो नांगौ दैबो नांगौ ओमफ्राय मा जाखो बेनि अनगा मा नांबावगौ बेनि अनगालाय फैसा नांगौ आरो ओमफ्राय बुं नोंहा मा जादों दिनै आं एसे दुखु मोनदोंलै महर मुस्रिबो गैयिखाय टेलेन्टेडबो नङाखाय आखायाव खामानिबो गैयिखाय आंखौ दावदैया आंखौ रिजेक्ट खालामदों बेथ' नंखागौ दा नोंलाय महरबो गैखाया महर गैया होननानै नों दुखु जानाङा बाल महर गैयाबाबो सोलियो फैसा थाखा खामायनो टेलेन्ट थाबानो जाथारो सोलो थाबानो नाथाय आंनाव गैयानो आंनाव टेलेन्टबो गैया महरबो गैया सोलोबो गैया बोलोबो गैया जाबाय नोंनावबो माबा मोनसे दंथारबाय बेनिखायनोथ' अमा राजाया नोंखौ लाखिदों आरो अमा राजाजों खामानि मावनानै फैसा थाखा मोननायाबोथ' नोंनि इनकाम ना नोंनि खामानि मावनाय ओरैनोथ' लायाखैना नों अमा राजानिफ्राय अमा राजानि खिथु सुनानै होबाबो आरो खिथु सुनानै फैसा मोननायाबो मोनसे खामानिसो बाल नेवला बांद्राय दुखु जानाङा नोङो मिथिबाय नेवला हायोबा आंजों खामानि मावफै आं नोंनो दरमाहा होगोन नाथाय दरमाया माला होगोन आंबो मिथिया मानो होननानै बुङोब्ला निउसजोंसो खोथाथ' निउस मोजां होबासो दरमाबो मोनो अमा राजाया मालाबा जोगोद
सासेनि जोनानै खिथु खिलेमायाव जोनानै हरोब्ला आंनि स्टुडिय'आव फैनानै दाबाव नोङो हंला नङा नेवला जागोन दे अमा राजायाथ' आंखौ सानसेबाबो जोगाखागोन खोमा दाउदैनि थाखाय मोजां हौवा मोनोब्ला अब्ला आङो दाउस्रि देलायजोंनो खामानि मावफैनांगोन मोनसे नङा मोनसेथिं जायगा दोननांगोन नङाबा जानाय नङा औ बेखौनो मावमारगोन आं बे दुरलाय एमएलएनि फिसाजोआ नै माथो बेंकनिफ्राय ओंखारबोबाय थौदो बे समावनो सम बेनि आखाइनि बेगखौ सेख'नानै खाराबा जानाय नङा अब्लालाय माखौथो नायबावखो नों बेगखौ सेदो आं सिख्लाखौ हमथानानै लागोन बेखौ गाबख्रावनो हायै बायदि खुगाखौ मुथेगोन नांगौ जायोब्ला किडनेप खालामगोन जागोन दे जेराव दं बेवहायनो था नै माथो सोरबासो फैलायबाय थौदो सिखिरि फावगालि बहा थांदोंमोन नोंलाय हारसिंलाय आं बेंकआव फैसा दिहुननो थांदोंमोन आच्छा बेगाव फैसा दङ नामा औ दङ जोंलारि सोरबाफोर बिदि सोङोब्ला डाइरेक्ट रावनोबो बेफोरबायदि रिप्लाइ होनो नाङा रांनि बेलायाव रावखौबो फोथायनो नाङा औ नंगौ नोंलाय मानो एसेबां बुरजा फैसाखौ बेंकआव लायनाय आं हारसिं लांनो होननानै फैखायाखैमोन बानलु बेदांजों आंजोंसो फैदोंमोन बानलु बेदाङा इमारजेन्सि जानायखाय खामानियाव थांबाय ओमफ्राय आं हारसिंबाबो दिहुननानै लाबोबाय बानलु बेदाङा आंखौ नेनो खिन्थाखादोंमोन बानलु बेदाङा नोंखौ थिगखौनो बुंदोंमोन बुरजा फैसाफोरखौ हारसिं दिहुनजाया नुबायना दसेनो नोंखौ बिसोर किडनेप खालामनो नागिरदोंमोन नों टाइमाव मोनफैयामोनब्ला माबा मोनसे गाज्रिबो जानो हागौमोन थेंक इउ सिखिरि नों जुदि गाज्रि मोनाबा जोंहानि न'आव साहा लोंहैनो हागोन ना आं थांथ'ला दे नै आं बावदोंसो बियो आंनि फंबाय गोमबोर नंगौ नामा हेलौ हाय थौना हायोबा जोंहानि न'आव दसे थौदो मागोनि फिथाइया दाबो जोबाखै जोंहानाव जानो थौदो नांथ'ला दे थौना आं जोबोद गोजोननाय मोनगोन फावगालि बानलु बेदां मानो नों बेंकआव हारसिं फैसा दिहुननांगौ आं नोंखौ दसे सम नेनो खोन्थाखाबायना आरो फनखौ मानो हरबाबो थिखोआ आंनि फना बेटारि जोब्बाय खोमा नङाबा साइलेन्टआव दं नों जाम्बि नामा बेफोरबायदि सिटुएशनाव नों फनखौ साइलेन्ट खालामनानै दोनगोन आरो सिङाव जिरायहैथां माबार बानलु बेदां प्लिज सिखिरिखौबो लिंना जोंहानि न'आव साहा लोंनानै फैनो मानि थाखाय मानो होननानै बुङोब्ला आंखौ रबरि खालामनो नागिरदोंमोन मा औ सानै दाखुवा फैनानै आंनि बेगखौ सेख'नो नागिरदोंमोन सिखिरिमोनखौ नुनानै सिखावफोरा खारलांफिनबाय बेनिखायनो नोंखौ बुंखादोंना आं बेफोरबायदि फैसा दिहुनखांनानै हारसिं दा ओंखार होननानै मानो खोथाखौ खोनासङा बानलु बेदां न'आव थांनानै आंखौ रायहैना प्लिज सिखिरिखौ जोंहानि न'आव साहा लोंनो लिं नों लिंबासो थांगोन बियो आं लिंबा थाङा प्लिज ना बानलु बेदां नांलाया दे आंहाबो मोनसे जायगायाव खामानि दं नैबे गोमबोर फंबायनि थाखाय एसे शपिंबो खालामनांगौ दं शपिंआलाय उनाव जाबाय थागोन ना प्लिज अननानै आंनिफ्राय थेंक्स गिभिं हिसाबै आंजों लोगोसे साहा लोंफा जोंहानि न'आव थाङाबाबो रेस्टुरेन्टआव साहा लोंहैनो फै खाथिनि रेस्टुरेन्टआव थांनानै कफि लोंनानै फैबाबो जागोन अब्लानो आं जोबोद गोजोनगोन सिखिरि बानलु बेदाङा मोजां मोननाय नङादां मानो मोना जानो बानलु बेदाङा खुगाजोंसो बुङा गोसोजों बेबो नोंखौ थेंक इउ बुंदों औ बिदिबालाय आब' नोंसोर साहा लोंबाय था आं बै बे दखानाव माबा मोनसे लानानै फैनि जागोन दे फैदो सिखिरि बानलु बेदां नोंबो फै नोंसोरनि हिनजावफोरनि साहा लोंनायावलाय आंलाय मा खालामनो जेबो नङा बानलु बेदां फैना बांद्राय रुद जानाङा अके नोंसोर जिरायहैग्रा जाम्बि बायदि खामानि मावनानै लागोन बेनि नंखाय स्टुपिड खामानि थाखायनो आं दा बिसोरजों कफि लोंफानांसिगोन मासे जाम्बि बे फावगालिया मानो मोनफैलायखो नों बेवहाय मा बे दखाना नोंनिल' नामा होमबा आं जेराव बुस्थु नायदों बेवहायल' मानो नायफाबाय थादों आंनि गोसो आरो नोंनाव फैसा गैयाबो जानो हागौ ना बेनिखायनो जेखौ नांगौ बेखौ बायनानै लाबानो जाबाय आंनो जेबो नाङा आरो नों आंनि सेराव नुजाफैनोबो नाङा नों आंखौ जेसेबांनो इगनर खालामगोन एसेबांनो आं नोंनि खाथियाव थांगोन गोसोआव लाखिनो बेखौ थांफै देलाय माने एसेबां डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ माने आंनि लाइफआवल' फैनानै इन्टारफेयार खालामबाय थायो बियो नायनोनो हाला आं बे मानसिखौ एन्टनिय' थांफै देलाय मा लांनो फैदों नोंलाय माइरं दालि आलु लांनो फैदों नोंलाय मा लांनो फैदों आङो नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय थांफै देलाय आं मिथिगौ ना जोंलारिया मा जानानै मोजां मोनो स्पेसियेलि हिनजाव मानसिफोरा स्नेक्सआव जानानै मा मोजां मोनो आब' जोंलारियाथ' गैयानो बेथ' जापानावसो दं मानो होननानै बुङोब्ला आंबो साननैसोनि उनाव जापानाव थांगासिनो हायोब्ला आंखौ हेफाजाब होलाय जोंलारिया माबायदि जानानै मोजां मोनो मा बुस्थुखौ मोजां मोनो बेनि थाखाय आं गिफ्ट होनो आब' जोंलारिया ना बर'नि फिथा जानानै मोजां मोनो आं मिथिनायाव आब' जोंलारिया बांद्राय पेकेटाव थानाय बुस्थु जानानै मोजां मोना आच्छा
आखाइजों बानायनाय बेसादखौसो बांसिन मोजां मोनो। बिदिब्ला मोजाङानो जाबाय दे, आं खोन्थानानै होबाय। हेलौ जोंलारि। एन्टनिया बुं। आच्छा जोंलारि, खोनानो मोनदों नों माथो पेकेजनि जेबो बुस्थु जाया। सोर खोन्थानाय नोंनो? मोनथिबाय आंबो सुलुंनिफ्राय। नंगौ नामा? एन्टनिय, नोंनो साननैसो फन हरथ'नो हानाय नंला। जोंहा मोनसे प्रजेक्टनि थाखाय टकिअ सिटि थांनो नागिरदों आरो बेनिफ्राय मोनसे माउन्टेनाव। बेवहाय साननैसो जोंना नेटआ नांनाय नङा। नोंखौ आं कल खालामनो हाथ'नाय नङा दे। जागोन दे, आं थांजासिम मोजाङै थाबानो जाबाय। अके, थांफैदेलाय। माबाफोर नांगौ नामा? नांगौबा लाबानो जाबाय। आं मालायनि होनाय ओरैनो फ्रियाव लाया, आरो आंखौ जानो गैया होननानै ओरैनो आंनो फ्रियाव जासिनोबो नाङा। सरि, आं नोंखौ बिदि होननानै सानाखै। अन्नानैसो आंनिफ्राय जासिदोंमोन आं नोंनो। जागोन दे, अब्लाबो आं लाया। मा जाबावगोन दानि गथ'फोरजों।